मिथिनानै रां मिथिनाय बेखौ मिथिदों आङो जोबोद दुखुनांथाव बेयो जाथाय बेल' नङा आरोबाव गोबां जाथायफोर जोंनि ओनसोलाव फिसा फिसौ जाथाय जाबाय थादों दा बेवहाय जाय दुथां जोंनि ओनसोलनि माखासे लाइमोनफोर बबे हारिनि बबे मा बेखौ जों मिथिथ'वाखै नाथाय जायफोर दुथांफ्रा बेफोर हाबायाव आखाइ होदों बिथांमोनखौ आङो बेबायदिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों आरो समाजखौ बेबायदि डिस्टार्ब खालामनानै जेबो लाब मोननाय नङा आरो दानि समाव बेबायदि सिखाव दाखायत खालामनाया जोबोद लासिं सिंनि बाथ्रा दा बेबायदि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो पुलिसखौ इतिमध्य इन्सट्राक्सन होनाय जादों अर्डार होनाय जादों जे स्ट्रं एक्सन लानो थाखाय दा बेनिखायनो पुलिसाबो बिथांमोनखौ नागिरखागोन आरो सोरबाफोर बेबायदि दानि समाव जे जेराव नोङो खामानि मावनानै जानांगो गोबां केरियार मोजां दानांगो बे समाव जायफोर लाइमोनफ्रा दिनै सोरबा जौ जुवा गाज्रि खामानियाव आखाइ होदों बेफोरो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दा बिसोरो थाबैनो बे गाज्रि खामानिखौ नागारगोन होननानै आं मिजिंथियो